दैबो फानजोबबाय फैद' बयबो लोगोफोर आंनि लाइभआव फैद' खोथाया नांलाजोबबाय आंनानै खोथायाहाय लेट जाबायहाय आंनि लाइभ फैनाया दिनैहाय बाबु उन्दुद'यैनि थाखायनो लेट जाबाय आंनि लाइभ फैनायाहाय दिनै आधा घन्टा लेट जाबाय सोर फैखो सोर लाइक हरखो कमेन्ट हरदो जिबेरसो दाबो उन्दुआनो दा उन्दुयो जाम्बा 11टासिम लाइभ फैयो आङो सामफ्रामबो 11टा दैनिक दानो उन्दुयो बोरमा दासो 9:30 जादों दानो उन्दुबाय जोमैस्रां आयौ र' बे दा आथिं हरजेनलायबाय नै जोमैस्रां गयारि हाय आब' हाय आगै मा ओंख्रि जानानै फैखो जोमैस्रां आगै जोमैस्रां गयारि मा ओंख्रि जाखो जोंनिया दालि जहल बान्दा कफि एवनाय ओमफ्राय मा एवनायमोनलाय थिथा खरलाजों आलुजों एवनाय जोमैस्रां गयारि आगै बहानि मोनलाय नोङो खोन्थाहरसाय जोमैस्रां आगै बहानि नोङो आंनि चेनेलाव गोदानसो नामा माथो आङो जोमैस्रां मालाबाबो मोनफेराखैमोन चेनेल दंना गैया जाखो आगै नालाय चेनेल दंना गैया आगै खोन्थाहरलाय बेलस्रियाबा अबेजोंलै बालस्रियाबा अबेजोंलै मा डिस्ट्रिक्ट गोलैयो बबे साइडजों चेनेल दङथ' गौतम बसुमतारी मैया बाजैया गाज्रि मोनदोंना गाज्रि मोनदों मानि आं गाज्रि मोनाखै नों गाज्रि मोनाखै आगै आङो थारमाने जास्ट आं मा होनामोनथाय अबाव थांनानै दासो फैनाय बेबायदि नोंखौ आं जंखायदोंसोमोन आरोना आगै ओमफ्राय गाज्रि मोननाङा आं नोंखौ जास्ट जंखायदोंसो आरोना सनितपुर डिस्ट्रिक्ट सनितपुरनि मा ओंख्रि जानानै फैखो गौतम आगै लोगो गैयाबा लोगो खालामलायदो सोर सोरजों लोगो गैया बिकास ब्रह्मजोंबो लोगो गैयाबा लोगो जादो आरके नार्जारि लाइक देन आबसना थेंक इउ आगै लोखि आरके लाइक होनायनि थाखाय सोर सोरजों लोगो गैया लोगो जालायदो आरो ब्लु नांगौबा आंनो खोन्थाहर आरोना ब्लु होनानै होगोन आं सोर सोरजों लोगो गैया लोगो जालायबानो जाबाय लाइक हरद' आरके आगै लाइक हरद' दे हेल' आब' मा ओंख्रि जाखोनो बुनु नार्जारि आगैया मा ओंख्रि जाखो होनदों ओंख्रिया जाहैबाय जोंहा दालि जहल थिथा खरला एवनाय बान्दा कफि एवनायसो आगै ओंखाम जाबावाखैसो आं दिनै आथा जादों मोदोमा मैदेर बायदि जाबोलायगौ आंना नै जा मोदोम देरबोलायगौ ओंखायनो आथासो जादों आङो खननै उदै हाखावजाबाबो हामनो रोङा आसरितनो ब्लु हो आब' दे आगै दे होबाय दे सोर सोरजों लोगो गैया लोगो जालायबानो जाबाय आरोना सोर सोरजों लोगो गैया लोगो जादो सोर सोर लाइक होआखै लाइक होदो 6 जन मानि दङ सोर सोर सासेयाव थांनो आं फिसा चेनेला बेनाव थांबा गाज्रि मोनो बेनाव थाङाबा हामा मोनो बाजै दे जेबो नङा आगै
नों मोजां जेराव मोजां मोनो बेयाव जेनेब्ला थानो हाबाय आरोना आरो नुसननाय नुसनैनि खोथा थायोना एखमबा जे नोंबो लाइभ फैयो नोंखौबो आंबो ना नुसनाबालानो थायोना आगै जेबो नङा आं जास्ट जंखायदोंल'सोमोन आरोना नोंखौहाय जेबो नङा आरो आंबोथ' नोंलाय फैनायखौ नुसनाना एखमबा थिग बेबायदिनो आरोना आयौ मानो ओइ मानो जोख्लाय हरखो मबाइलखौलाय गोदाव सोराव नायाबो माबा आथिङाव लांनै होगोन आं मबाइलखौ जोख्लाय हरदों फाग्लासो जागोन लाइक होबाय आब' थेंक इउ जोमैस्रां गयारि आगै नोंनोबो ब्लु होनोसै आङो सोरखौबा लोगो गैयाबा लोगो जाबानो जाबाय आरोना ओमफ्राय गौतम बसुमतारी आयु थोस आं बे मानसिखौ बाखाथारो ओंखायनो जोख्लाय हरबाय थायो मबाइलखौ सिफायनो लुगैदों नामा नोंलाय बोरैबा मोनदों मैया बाजै आं सरि दे गौथमागै बिदि जंखायफ्लांनायनि थाखाय आंखौ निमाहा होबानो जाबाय आं जा जंखाय हरदोंल'मोन लास्ट माने दोनहांआव फैनायलाय आरो नोंखौ जंखायनाय जादोंमोन आरोना सरि बिनि थाखाय खोमा खेबबाय आं नै सरि दे गौथमागै ओमफ्राय आंहा दासान्दि लाइभ होनो मोनथाराखै दे टाइम मोनबा लाबोबानो जाबाय जेबो नङा ओमफ्राय आं स्क्रिन रेकर्डसो खालामनो नागिरदोंमोन दिनैबो स्क्रिन रेकर्डखौनो रोङा आङो ओंखायनो बिदि खावब्लिब्लि नुजाफैलायबाय आरोना दिनैबो स्क्रिन रेकर्ड खालामनो रोङा आङो फोरोंहरग्राबो गैयाना गौथमागैमोनाबो फोरोंहरा आंखौ हेल' गौतम मा खबरनो होनै गौतमागै मा खबर होनदों नोंखौहाय उनु नार्जारि आगैया आब' आं दुखु जाबाय मानो सापर्ट खालामनायफोरानो आनसाबस्क्राइब जाबाय थायो आगै JRB फार्स्टआव बिदिनो जाखायो माने फार्स्टआव माने जोंनाबो जायो आरोना आंनिया 600 बेसेबांबा थांबायमोन 3 खमायदों आरोना दिनैबो बयनाबो खमायो आगै नोंनाल' नङा आरोना बे जायया इमेल आइडि फेक इमेल आइडि खुलिनानै साबसक्राइबल' खालामो नायाबो मुङाबो माने इउस खालामा बे इमेल आइडिखौ बेबायदिया आनजाफिनलाङो आगै जाय नायबाय थाग्रा रियेल इमेल आइडि बेफोरल'नो थायो आरोना इउटुब चेनेलनिफ्रायसो हरैनिफ्राय इउटुबनिफ्रायसो दानहरो आरोना नों आं मानसिया आन खालामा बेखौ ओमफ्राय साफा सानै बे सोरबा नायनो सुखुयो सोरबा बिसोरो आन खालामनानै लायो आरो ओमफ्राय बे गोबावजों खनसे साफा सानै जानाया जेबो नङा आरो इउटुबनिफ्रायसो दानहरो हरैनिफ्रायसो आंनिब्ला आरोना जेबो नङा आंनो सलेट बाजै सरि दे हामालै खबरा गाज्रिसो नामा गौतम जोमैस्रांगयारि सापर्ट खालामलायदो सोरबा आंजों लोगो गैयाबा ओइ JRB आगै नै जोमैस्रां गयारिया लोगो नागिरदों सापर्ट खालामहरबानो जाबाय आरोना JRB आगैजोंहाय र'दै आंबो मबाइल मोनसे लायनि अबहाय थांखो मबाइल मोनसेया ओमफ्राय आंहा 45 खमायदों बाजै आयु एफा बुरजा खमायदों 45 सानसेयावनो ना मा जाखो डेभिड डेजि हाय वेलकाम आंनि लाइभआवहाय अमित बसुमतारी हाय आगै वेलकाम मा ओंख्रि जानानै फैखो बहानिफ्राय नुजाफैखो खिथाहरदो JRB बसुमतारी ब्लग सापर्ट खालामबाय आं फुल भिडिअ नायना नोंबो खालामदो JRB आगै नोंखौहाय आरके नार्जारियाहाय माबा सापर्ट खालामबायनो फुल भिडिअ नायदोंनो बियो जाहैबाय फुल भिडिअ जाय मानसिया नायो बे मानसिया पार्मानेन्ट साबसक्राइब दै पार्मानेन्ट JRB नोंबो बेखौहाय फुल भिडिअ नायनानै सापर्ट खालामहरफिनबानो जाबाय दे JRB आगै गौतम सानसेयावनो बाजै आयु सानसेयाव 45 होनबालाय खयजन बारायामोन नोंनालाय सानसेयावलाय साननैजोंथ' एसे बुरजा बारायदोंमोन नोंना होनबालाय बुरजा बारायबा बुरजा खमायो दै दै नार्जारि हाय आगै
आं मोनसे आइडिजोंहाय सापर्ट खालामहरगोन दिनै आंनि लाइफआव सोर सोर फैयो मोनसे आइडि फ्रि र' दै र' आइडि खुलिग्रोनि आं 120 दंमोन बाजैसोना नङा नों बेसेबां मोनामोन बेसेबां बारायामोन जेसेबां बारायदों बेनो खमायफिनो आरोना र' दे मोनसे आइडिजों आं नोंसोरखौ सापर्ट हरनि आइडिखौ खुलिग्रोनांगौसो आरोना नैबावहाय जोमैस्रां सापर्ट खालामबाय आं सापर्ट खालामबायनो दै नार्जारि आगै मा ओंख्रि जानानै फैनाय दहाय नोंनि लाइफआव थांदोंमोन ना आङो आरोखि आंनिखौबो खालामहराबो सोरना खालामगोन दे र' बयनिखौ खालामगोन जिआरबि बेग होफिननाय र' फुल भिडिअ नायना खालामफिननि र' फुल भिडिअ नायनानै दासो खालामनो नागिरदों र' दे आं जिमाइल आं मा जिमाइल खुलियामोनथाय दैसा ब्रह्म gmail.com पासवार्ड दैसा नै माबा इनकारेक्ट रं पासवार्डसो जालायबाय मा जालायखो हास पासवार्डआ बोरै जालायखो आंनालाय गोसोआवनो थावा जावलियासो आंखौबो खालामहर र' माथो रावबो कमेन्ट हराखैलाय गोसोआवनो थानाय आं दा खर' गासिबो खर'आनो पासवार्डआ मामोनथाय माबा रं पासवार्डसो फैबाय थायो मा पासवार्डमोनथाय पासवार्डखौनो बावबायलै खर'आ थिग गैलालै आंना पासवार्डखौनो गोसोआव गैला गोदान लोगो जा सापर्ट खालाम बयबो जिआरबि बर' फुल भिडिअ नायना खालामबाय दे आं नोंखौनो नै जिआरबि नोंखौ आरके नार्जारिया फुल भिडिअ नायनानै खालामबायनो माबा खालामबानो जाबाय चेक खालामबानो जाबाय दा फ्लाइट फैदों नामा आब' औ गोजौजों हियाव थांदों खोनाहैबो रोसारो नोङो खोमा गोथों खोमाया देन्जारलै नोंनिया खोमाया देन्जारलै र' बानायगासिनो आङो र' पासवार्डखौ फरगटसो होबाय आङो र' थेंक इउ आंना ना आंनिया ना आब' औ नोंनिया खोमाया देन्जार खोमा मानिनांगोन जोमैस्रां गयारि ब्र' अननानै फुल भिडिअ नायना सापर्ट खालाम आं नोंबो भिडिअ नायना खालामदो नानै फुल भिडिअ नायना सापर्ट खालामबाय थारमाने गाव नोंनिखौहाय फुल भिडिअ नायना सापर्ट खालामदोंनो जोमैस्रां
जिआरबि फुल भिडिअ नायना कमेन्ट खालामबाय आं औ फुल भिडिअ नायलायलायबायनो दे एबाराव सोरखौ खालामग्रोगोन जिआरबिखौ खालामग्रोनोसै आं दे जे आर बि जिआरबि बसुमतारी ब्लग्स आरबि जिआरबि नोंनिया जाहैबाय 444 जाबाय दै जिआरबि आगै साबसक्राइबारा आं खालामबा 445 नै खालामबाय आं गुड मर्निं लोगोफोर नैया लख्रा बाजाराव थांगासिनो जोङो दा लख्रा बाजार बक्स जाहैदों अखाबा हादो फ्रि फ्रि 25 लाइक नाइस Top your access सासेनि थांजेनबाय बाजैनो बाजैनो FIR आइडि हरनि र' मै फेर आइडि बिलाय एक्सट्रा आइडि हरनि र' ना मा होनदों प्रथम जिआरबिया हाजोआव जेव मिनिगासिनो आरोना भिडिअ बानायनाया जाबायदि भिखारिखा नै होनलायबावोसो जिआरबिनि उनाव सोर दं जोमैस्रां दंना गैया जोमैस्रां दंबा कमेन्ट हर दे अन लिरना हर दे जोमैस्रां दङबा नोंखौबो सापर्ट खालामसै आं जोमैस्रां दंना गैया जोमैस्रां गैयाबा आरके नार्जारि दंना गैया दङबा अन हर जोमैस्रां दं दे आब'नो जोमैस्रां दं र' जोमैस्रां NG जोमैस्रां गयारि जोमैस्रां गयारि जोमैस्रां गयारिया माबायदिमोन गस्ला गोथां गाननाय नामा ससमा हमनाय नोंखागौना 312 जन दङ दै नोंनिया दायो जोमैस्रां ओमफ्राय माब्ला जागोन 1K साबसक्राइबार प्लिज सापर्ट खालामदो गाइस लाइभआवसो जाहैदों नै अलाव होबाय आं नोंनि गोजानाव थागोन नै 44 लाइक नाइस फुल नायनोसै आङो र' बिनि उनाव सोर दं आरके नार्जारि आरके नार्जारियालाय माबायदि मोनथो आयु जेव जेव फैबायलै नैबे 104 नामाथाय ना आरके नार्जारि नोंनिया 104 ना आरके फुल भिडिअ नायना सापर्ट खालामबाय आंनो जोमैस्राङा हनै फुल भिडिअ नायनानै सापर्ट खालामबायनो आरके नार्जारि साबसक्राइब नाव बेनो खागोनहाय नै खालामबाय आं अल नै अखा हानानै जायगाखौ जोबोद समायना नुदों आं दहाय नायखाबाय बेखौ आंनि चेनेलजोंहाय नायगासिनो आरो सोर दंबावो डेभिड दंना गैया डेभिड दङबा दं लिरनानै हर सापर्ट खालामना हरसै नांगौना नाङा एक्सट्रा आइडिजों सापर्ट थेंक इउ दं डेभिड
डेभिड डेजी बेना प्रफाइल पिक्सारा 952 बावसो बा मालाय माबा जानोसै 1K जानोसै कंग्रेचुलेसन एडभान्स डेभिड डेजी खिन्थु आगै भिउसआनो गैथारा नै नोंना 7 गाहामल' 3 गाहामल' नै 30 जन भिउसआनो गैयालै आगै नोंना बे माबानानै भिडिअखौ हगारनानै ना फेसबुकआव शेयार खालामनानै हो आगै मिथिबाय फेसबुकआव मोनसे नोंनि माबा मेल्ला फेसबुक खुलिनानै ला आरोना माबा मोनब्रै मोनबा फेसबुक खुलिनानै ला मेल्ला लोगो बानाय 5000 जन ओमफ्राय बेयावहाय नों भिडिअखौ हगारनाय लोगो लोगो गासिखौबो शेयार खालामना होजोब आरोना होमबाथ' साब्रैथ' नायखायोना जोमैस्राङा मा होनदों थेंक इउ आब' गुबुन आइडिजों साबस्क्राइब खालामनायनि थाखाय सिगाङाव मोनदोंमोन आब' भिउस ओमफ्राय बांद्राय भिडिअ होबाय थायाबाबो भिउसआ फैया दे भिडिअ होबाय थाथारनांगौ माबायानो गैया नै भिउसआनो गैया बेसारा नै 12 जन 11 जन 4 मास सिगांनिफ्रायनो नायजोब्बाय आं नै 78 आंनाबो एक्सुअलि भिउसआनो 100आनो फैयाना होनबाबो फेसबुकआव वाट्सएपआव शेयार खालामबा एसे 100 बारो आरो एसे 150 जायो साननैसो दोनथ'दोंमोन आं भिडिअ होनो बिदिनो जायोलै खमायबाथाय फेसबुक मोननै मोनथाम खुलिनानै ला ओमफ्राय बेयाव हागौमानि फ्रेन्ड बानायजोब बयखौबो फ्रेन्ड रिकुवेस्ट हरजोब आरोना आरके नार्जारि डेभिड डेजी लोगो जानि दै बेक हरफिनबानो जाबायनो ओमफ्राय बे फेसबुकआव शेयार खालामबानो एसे नायखागोन आरो मानसिफ्राहाय एसेबाबो आंथ' बिदिसो खालामो कमेन्ट खालामनो थिन आब' आरके नार्जारिखौ आरके नार्जारि नों जुदि बेखौ साबस्क्राइब खालामदोंबा फुल नायनानै मोनसे गोदान लोगो बा निउ फ्रेन्ड माबाफोर बेबायदि माबा मेसेज माने कमेन्ट खालामना हर आरो जाहाथे नोंखौ थाबैनो साबस्क्राइब खालामफिननो हायो आरो बियो मिन्थिनानै नङाबाथ' मिन्थिनाय नङाना आब' लक्ष्मि ब्रह्मआ नागिरबाबो मोनाखै बुहुद ओइ बेना माबा गैया चेनेल गैया दे चेनेल गैया आंनि एक्सट्रा आइडिसो आं माबा हरदों आरोना नोंसोरखौ सापर्ट खालामहरदों आरोखि ना बेखौ बेक खालामनाङा दे चेनेल गैया बेना अबिनाश ट्रेभेल ब्लग नै जोंहानि आगैया फैलायबायना आगै सनाया मा खालामना दं आब' नोंसोरजोंनो रायलायदों माथो नोंसोरजों रायलायगासिनो मा ओंख्रि जाना फैखो अबिनाश आंबो मोनथिगोन बिखौ माखौ बे माबा माखौ होनखोथाय आगै बावबाय आङो मा टपिकआव रायलायामोनथाय फेसबुकआव शेयार खालामनायखौ होनदोंना कमेन्ट खालाम आरकेया मा होनदों कमेन्ट खालामखायो ब्र आं बयनिबो चेनेलाव कमेन्ट खालामखादोंनो कमेन्ट खालामखायोनो अबिनाश एस कमेडि हेलो फ्रेन्ड हेलो वेलकाम दिनै फार्स्ट टाइम फैबायलै ना मा जाखो सेकेन्ड टाइम जोंना आलु आरो नासोमोन जोंना
नोंनो बे एक्सट्रा आइडिजों सापर्ट नांगौ नामा अबिनास खोन्थाहरलाय नांगौबा खालामना हरगोन आं दे ओमफ्राय एस कमेडिनोलाय एक्सट्रा आइडिजों सापर्ट नांगौ नामा खोन्थाहर नांगौबासो हरगोन नाङाबा हरा आरोना डेभिड डेजि दं नोंनिखौ फुल भिडिअ नायना साब्स खालामबाय प्लिज बेक आंनिखौबो आङो जोंना मबाइला बिहावनि आरो नानिनि आंनियाव मोनथामसो आइडि दं ओमफ्राय बोरायनि ओमफ्राय बिदिनो 6थासो ओरैहाय न'खराव जा दं मबाइल दंजोबो साबानि गंबा ओमफ्राय आंनियाव एक्सट्रा आइडि मोनथामसो दं 5 6 7 8 7थासो आइडि दं आरोना गाबोननिफ्राय आंनि लाइफआवहाय सोर सोर थायो बेनोनो 7था आइडिजों कनफार्म खालामहरगोन आं मिन्थिबाय लोगो हरगोन आं खिन्थु गाबज्रिनायाव दं होननांगोन आरोना होमबा गाबोननिफ्राय आरोखि ना डेभिड ब्र मोननै फुल भिडिअ नायना सापर्ट खालामबाय ब्र सापर्ट खालामबायनो डेभिड इस कमेडि एक्सट्रा चेनेलजों माबा नाङा नामा गोसो गैयाब्लाबो लाइक होबाय आं लाफिन नोंनि लाइकखौ गोसो गैयै लाइक होनायखौ लाफिन नोंनि चेनेलखौथ' मा खालामना दोनफ्लांखो आङो जावैसो अयनायहाय बेसारा आसलि चेनेलजों फैनो हाला मा सि जावलिया जाखो आंलाय जोमैस्रां गयारिखौ कमेन्ट खालामनो थिनाब जोमैस्रां डेभिडनावहाय कमेन्ट खालामनोनो फाथै खालामखायोलै साबसक्राइब खालामनानै रावबो कमेन्ट खालामाबालानो थागोन माबायाव नाय दे कमेन्ट गोदानखौ नुवाखैबा वाइटि स्टुडिअ'आव नाय वाइटि स्टुडिअ'आव नाय आरोखि कमेन्ट गोदानखौ बाव नुगोन गाबोन खैथायाव लाइभ फैगोन आब' 9थाखा आंना सानफ्रामबो 9ता 9:30 8:30निफ्राय 9:30नि गेजेराव फैथारोखि 11:30सिम सानफ्रामबो फैखायो आरो बे कन्ट्रलआ ओमफ्राय दिनै बाबु उन्दुनाया लेट जादों नालाय ओंखायनो 9:30 जादों आरोना दहाय 9थायाव फैनो नागिरदोंमोन आं ओमफ्राय आङो मोखां नुयो बे कमेन्टल' नुजानाय खालामनो नागिरदोंमोन रोङा रावबो फोरोंहरा जावैसोनि लेक्सारबो फोरोंहरा जोंना पापिया रायहरबायसो आं मानसिखौनो आब' लक्ष्मि ब्रह्मखौ माथो मोनासै नै होनखाबाय आङो माबा गैया चेनेल गैया बेखौ सापर्ट खालामनाङा चेनेल गैया होनबायना आङो सापर्ट खालामनाङा जेबो नङा आं एक्सट्रा आइडिजोंसो हरदों ओमफ्राय बिबोनांफोर दंबा हरदो आब' लोखिलाय बिबोनांलाय गैया बिनानावसो दङ आरोना बिनानावाबो पस्ट खालि नङा एप्लाइ खालामनो हानाय नङा माबाखा आरो पस्ट खालि नङा नङाबालाय हरजागौमोनलै आरोखि बिनानावफ्रालाय मेरला दङ सासे सानै साथाम साब्रै साबासो दङ मेरला जों नायनायखौ लागोन दा बे मालाय गोसोथोनाय दंखाजोबो ओमफ्राय मा साप्लेट आंखौ नोंहालाय जिबौसोलाय साबदो दैमारि आंखौलाय सापर्ट खालामा नामा आइखुनजो खालामा जाबाय नोंसो दा आंखौ सापर्ट खालामाखै होनदो खालामोहाय बेसारा मा नोंसो सापर्ट खालामनानै दावगादों आङो बेसारा एम ब्लक इंलिस फैदों नै हाय आगै हाय फार्स्ट टाइम नोंनि लाइफआव फार्स्ट टाइम ना वेलकाम आगै आंनि लाइफआव नुजाफैनायनि थाखाय नोंनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय मा ओंख्रि जानानै फैखो एम ब्लक आरो बहानि मोनलाय आगै खोन्थाहरदो नै मिनिहरबायसो आरोखिया जारलालै जाबायदों आरोखि अबेनिमोनलाय नोङो खोन्थाहरलाय अन्नानै फ्रेन्ड बयबो सापर्ट खालामनोनि थाखाय वाट्सएप नाम्बाराव लिंकखौ हर हायोबा
मानो लिंक हरलायलायनांगौ बे अनो दांनानै हो नामाव थुबानो डाइरेक्ट चेनेलाव थांखायोना गासिबो आंनि जोब माया नोंनि जोब सापर्टआ अदालगुरिनि अदालगुरिनि ना आगै नोंनो र' एम ब्लग इंलिस आगै एक्सट्रा आंनाव एक्सट्रा आइडि दं आरोना मोनसे दिनै मोनसे आरो गाबोन जाय फैयो गाबोननिखौ मोनबा हरगोन आं बयनोबो मोनबा हरगोन आरोना गाबोन सोर फैयो बेयो मोनबा अफार मोनगोन आरो सानफ्रामबो मोनगोन आरोखि ना एखमबा मोनसे एखमबा मोननै बेबायदि ओमफ्राय मबाइल गैयाबा मोननाय नङा खिन्थु मबाइला दिनै मोनफ्लांदों ओंखायसो मोनदों आरोना ओमफ्राय एक्सट्रा आइडिजों सापर्ट नांगौना नाङा एम ब्लग इंलिस नांगौबा नांगौ होनहरदो नांगौबा हरसै नाङाबाथ' ओमफ्राय एस बर' नोंनोलाय हाय आंबो दासो फैदो दे जेबो नङा दे फै सुस बसुमतारी इउटुब चेनेल हाय आगै मा ओंख्रि जानानै फैखो सुस आगै आरो बाहानि जाखो अबेनि आं गोदान सोंहरो दे अबेनि मोनथिनो लुगैयो आंहा आंखौलाय हरा नामा आंबा हरबाय थायो हरगोन र' नोंखौ एक्सट्रासो हरनांगौ बिदि हरनाङा मा ओंख्रि जाखो आब' दालि जहल थिथा खरला एवनाय ओमफ्राय मामोनलाय कफि एवनाय बान्दा कफि एक्सट्रा आइडि दं आरोखि मोनसे नै मबाइल मोनसे मोनदों नालाय आङो आखायाव मबाइल मोनसे दं नालाय बे मबाइलजों आं सापर्ट खालामना हरनो नागिरदोंमोन आरो जायनो नांगौ माबा अन लिरनानै हर आरो अन लिरना हरनायनो आङो हरगोन आरोना माखासे मानसिफोरनो हरजोबखाबाय जाय हरजायाखै बे मानसिया अन लिरना हर नङाबा अके लिरनानै हर आरोना ओमफ्राय हरगोन आं आंना एमबि गैलालै लोगोफोर सापर्ट हरनो आंजों जाय गैया लोगो जाहरदो बेग हरफिनगोन कमेन्ट नायना गाबोन दहाय खिथा हरबा जायो एमबि सोना हरगौमोन आं नोंनो थाइबानि बेसेबां मोनो 20 एमबि ओरैनोसो होनोलै सोनो रोङा आङो सुस आंनिखौबो खालामहर खालामदो आब' दे नोंनिखौ खालामग्रोसै सुस बसुमतारी इउटुब चेनेल आयै जावलिया फलेसो मबाइलानो खोनाया सुस बसुमतारी इउटुब चेनेल अबे जाखोब्रा सुसालाय गेमस्रिसो नुजाखो र' दे सुस नैबेनो खोमा 19 जन ना साबसक्राइबारा माबा सुस बसुमतारी 19 जन दा नैबेनो दा नंगौना र' साबसक्राइब अल भिडिअ नायनाय मानाय एसे लेट जागोन दे र' धयज' बयबो मा गसाइगावसो होननाय खोनालाय लांखो आंलाय अबेनि जाखो सुसालाय गसाइगावनिसो नामा जालुकबारि गुवाहाटि आंनिखौबो खालामदो नांगौ आब' एम ब्लग इंलिसखौ खालामसै दाना र' दे बिदिखौ आं फुल माने एसे ससे नायनानै होनि दै र' हाय आंबो फ्रेन्ड दासो फैदो आगैनो हाय आंनोलाय हरा नै बबाव थांखोलै आं बाक्सानि ना आंनोबो नांगौ हरगोन दे आइफनजों हरदो दे आंनो रलै हरगोन नोंनो आब'आ बबेनि आं क'क्राझारनि आब' क'क्राझार मा गामि खोन्थाहरलाय आंबो दा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय गसाइगाव आरोना जोंना दे आब' आंखौबो खालामगोन थाबाय थाथ' र' आं गाबज्रिबा दं होन आरो नायजोब्बाय बेना नायजोब्बाय आं बेनिखौ फुल वास खालामबाय सेकेन्डआव सोर कमेन्ट हरामोन सुसनिफ्राय
एस बर' क्रिसन हरदोंमोन एस बर' CREA दंना गैला जाखोलै एस बर' क्रिसन नैबेनो होनदां 334 ना एस बर' नोंना एबार आं हरनायजों 345 जासिगोन औ 335 जासिगोन आं कुसुगावनि आब' बाजारनि सानजाहा कुसुगावनि सानजाहा मालाबा खोन्थाखांखाबायमोन नामा नोंखौ मालाबा खिथाखांखानाय बायदि मोनदां कुसुगाव माबानि कुसुगाव बाजारनि कुसुगाव फै मालाबा एस बर' लोगो खालामदो ब्र' आं गाबोन बेग होफिनगोन आंना दा MB थोला कमेन्टल' हरना दोन एस बर' नोंखौहाय आरके बर'आ सापर्ट खालामनो थिनदों आरोना गावना MB गैलानो सिबाया कमेन्ट हरनानै दोन गोदान लोगो होननानै गसाइगाव थांबाय थाखायो आब' फेसबुक दं दे आंना मन्जुलि ब्रह्म गस्ला गोथां गाननाय जिरायनानै सियाराव जिरायनाय ओमफ्राय फेसबुक दङ मन्जुलि ब्रह्म फेसबुक पेजआ फल' खालामबानो जाबाय दे सनाफोर आरो गसाइगाव फैबा कमेन्ट हरबानो जाबाय माबा मेसेज जोब्बाय बेना एबारसो दं सेकेन्डआव सोर हरामोन MB ब्लग दंना गैला आगै MB ब्लग इंलिश दंना गैला दंबा सापर हरनोसै सर्दी फायसे নহয় आयु फाग्ला जोख्लायनोसै मबाइलखौनो थांजोब्बाय मानसिफ्रा सापर्ट लायै आंबो थांनोसै ब्लुखौ बोखारदो आब' दे दसेबाबो फैनायनि थाखाय थेंक इउ दे जोमैस्रां गाबोन फैफिन दे अफार नांगौबा सोर दं कमेन्ट हर दे आंखौ हरदो दे एबार नोंखौ हरनोसै M ब्लग इंलिश ब्लग स्पिना बिसो BLOG मोनबाय आयु 585 ना नोंनिया 585 नै खालामबाय आं भिडिअ नायसै नै My today's story कपिराइट फैयोना फैयालै बिदि गान हगारबा आंना कपिराइट फैयोथ' बिदि हगारबा कपिराइट क्लेम फैयो हगारनोनो हाया आङो बिदि गान जानला मोनला बिदि गान सोनाया कपिराइट फैना फैयाखै आगै नोंना एम ब्लग कपिराइट फैबा देनां मनिटाइज जानाय नङा नोङो बिदिखौ हगारियानो मोजां आरोखि ना कपिराइट फैयो ओमफ्राय जागोन दे आब' जोमैस्रां गयारि होनदों जा थगायखायो आब' सापर्ट खालामना आनसाब खालामो मा होनबावनो आरोखि ना जों मानसिफोरखौ साबसक्राइब खालामबा जोंना आन जाया
मानसिफ्रा जोंखौ खालामबा आनजायो मारैथाय अल होना लानांगौ नटिफिकेसनखौ नों बहानि आब' आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव गसाइगाव एम बि जोबब्लासो थांगोनलै आब' आं दे थाबाय था जोबथायब्लासो थांगोननो नै जोब्बाय एबार सोर फैबावखो जोंना जावैसो फैबाय प्रदिप नार्जारि नोंखौबो सापर्ट हरखाथारसैलां र' प्रदिप फिसोलै नार्जारि प्रदिप नार्जारि माबायदि मामोनलाय जोंना जावैसोआ गामसा गोजा गाननायसोबो प्रदिप नार्जारि नै फैबाय जावैसोना माथो दासो 162 जन जाहांदोंलै नै भिडिअ गोदान होदोंलै जावैसोआ जोंना दिनै हाब अबे अन्थाइ खारां खाथां हाजोनिखौ हगारखो एमब्लक इंलिश सापर्ट खालामबायनो साबसक्राइबारानो बारायथारला लाइकबो हरला ओरैनोल' कमेन्ट हरसै नोंगौ सोरबा ना नायाबालानो ओरैनो माबा कमेन्ट हरो आरोना ओमफ्राय न' भिउ देखायो नाया आंनाथ' कमेन्ट लिरबाय बायनो खावसेयानो थांखायो भिडिअ'आनो आरो आं ससेखौ नायनानै होखायो नायना होखाथारो आरोखि आं आब' भिडिअ नायालासे साबसक्राइब खालामनो आनसार्ट जायो आब' औ बेक टु बेक लानायाव आंनाबा दहाय 13 जन आनसार्ट जादों औ आंना फैयाखै आरोना मोजां फैयाखैबालाय ओरैनो सोलाबायबा फैयो साबसक्राइब आंथ' भिडिअ नायनानै सिगां लाइकसो थुग्रोयो निलेक्स दैमारि जावैसोखौ जोंहा सापर्ट खालामो जों 1.1K थांबाय मालाय मा ओंख्रि जानाय बिखुनजो ओंख्रिया दालि जहल थिथा करला एवनाय बान्दा कफि एवनायलै ओंखाम जाखांना लाइभआव फैगोन दे आब' दे जाहैग्रोदोथां सना ओंखाम जाहैग्रोदोथां गसाइगाव बबेथिंजाय आब' नोंस्रा गामिया जोंनिया गेवलांफुरि होनो रामकृष्ण मन्दिर खाथियाव दाखालि रामकृष्ण मन्दिर अपेनिं जादोंना गेस गुदामखौ मिन्थियोना मिन्थिया गेस गुदाम खाथियाव भारत गेस गुदाम दै बयनोबो सापर्ट हरबाय आं नै आरो सोर रावबोथ' गोदान गैखाला आब' मिन्थियोना जिआरबि सापर्ट खालामबाय आदानो ओंखाम जानो थांबायगोनलै जिआरबिया एम ब्लक आगै
ओंखाम जानो थांनो होनदोंमोन ओंखाम जानो थांबायमोन नै जोख्लायसैलाय बेयो done and नों कमेन्ट हरनानै दोन गाव दा साबसक्राइब खालामगोन बियो आब' आं उन्दुनोसै होनबा दे उन्दुदो दे सना दे गुड नाइट एम ब्लग सापर्ट खालामबाय फै आंबो फुल सापर्ट हरफिनगोन एम ब्लग सापर्ट खालामनो थिनदों आरके नार्जारिया गावबो फुल सापर्ट हरफिनगोननो एम ब्लग आगै भिउसानो फैया रावबो नाया नामाथाय 600 गाहाम साबसक्राइबाराव 200 भिउसानो फैयाबा मा जानोसै आरके नोंखौ मैयानो सापर्ट खालामखानायसो नों कमेन्ट चेक खालामनाय नोंनि सर्ट भिडिअ'आवनो आरके नोंखौ माथो मैयानो सापर्ट खालामदोंनो एम ब्लग इंलिश आगैयाहाय सर्ट भिडिअ'आवहाय मानोथो नायाखै नोंलाय बड' आरके अफिसियेल मा खालामदों आब' नोंसोरजों दसे रायलायनो होननानै फैलायबाय एम आदा फ्रेन्ड जादो दे नै मन माबा खालामसै आं नोंखौ दे हिनजाव मानसिसो होनदां एम ब्लगआ हिनजाव मानसिसो माबा एम ब्लग्स इंलिस आगै प्रदिप नार्जारिखौबो खालामनो बड' आरके अफिसियेल मा ओंख्रि जाखो आब' ओंख्रिया दालि जहल थिथा खरला एवनाय बान्दा कफि एवनाय दै अ सरि नों नङामोन बेलेगसोमोन नों नङामोननो सोरबासोमोन माबा आरके नायख्लेंफ्लांदोंनो र'दै सोर गोदान फैदों नोंनो एक्सट्रा आइडिजों सापर्ट नांगौना नाङा बड' आरके अफिसियेल खोन्थाहरदो नांगौबा आङो सापर्ट खालामसै नै मबाइल गंसे दं थारमाने नै सापर्ट खालामहरगोन मबाइल आइडिजोंहाय नांगौबा अके लिरना हरबानो जाबाय बड' आरके अफिसियेल बड' दे खालायदो आब' दे खालायसै आरके अफिसियेल अफिसियेल माबायदिमोनलाय प्रफाइल पिकचारा मोखां नै 180 साबसक्राइबार दङ ना 181 जाबाय दे आं खालामनायजों अलाव होबाय भिडिअ नायबाय नै मैया भिडिअ हगारदोंना नोङो खालामबाय थेंक इउ आब' वेलकाम आरके नार्जारि सापर्ट खालामबाय आं सापर्ट खालामबायनो एम ब्लगआ आरके
बड' आरके नोंथां लोगो जादो दे जोंहा ओइ आरके लोगो जानो प्रदीपजों एम ब्लग आं खालामबाय नोंबो फुल सापर्ट खालामदोनो ओंखाम जानोसै आं जायासै आं मानो ओंखाम जादिया थेंक्स आरकेनो थेंक्स हरदों नै इभिनिंआवसो मेगि जानायमोन ए मेगि जानायखाय जायासै आरोना जोंबो आथासो जानानै थादों दिनै बिमा फिसा ओंखामखौ जाबाय थाला मोदोमा ओंखाम एसे बारा जाबानो जि देरो आंना हासार गोनांथार मोदोमानो मोदोम गोदै एसे ओंखाम बारा जाबाथाय मोदोमा देरख्रावखायो जा गुफुंखा खननै खननै अपारेसन जाबाबो हामनो रोङा 68 68 आङो हामनानै एसे 55फ्राव फैबा हामसिगौ मालायफोरबाथ' फैसिगौ खननै गाहाम अपारेसन जानाय गैया हामा बारायफिननोल' मोनथिगौ मोदोमानो मासिबां देरोथाय हामहोनो गोसो जाबाबो हामा जि हामनो लुगैबाय आं सेरेरे फिसा सा जानो लुगैबाय आं आब' होनदों ओमफ्राय खालामगोन आंबो गासैखौबो र' कमेन्ट बेक खालायफिनना साबस्क्राइब खालाय लोगोफोर एक्सारसाइस खालामाबो आं एक्सारसाइस खालामनो मोनथ'वाखै दानो आंनि अपारेसन जानाया दाबो 1.5 मासल' जादों बाबुनियाव सिजारिं जानाया 5 मास जाबाय ओमफ्राय अन्थाइ अपारेसन जानाया 1.5 मास जाबाय आरोना खननै खननै उदै हासिजाबाय होमबाबो हामा आङो माबायदि उदैयानो गब्लंजोबसै आरोना आंना मोनसे अन्थाइनि मोनसे गथ'नि बिखुनजोआ अमा बायदि जाथारबाय नालाय बिहावनि सायाव अले नोंगौ नोंहावनो नुदोंमोन आं भिडिअ औ आगै नै उन्दैयाबो जि खैखाखा नै जलंगायावसो माबायदि जलंगायावसो दङ प्रदीप नार्जारि फुल सापर्ट खालामबाय आं ब्र नोंबो फुल सापर्ट खालामदो ओइ जावैसो आरकेया नोंखौ फुल सापर्ट खालामबायनो नोंबो फुल सापर्ट खालामदो मोजाङानो आब' मोजाङानो एक्सुवेलि मोदोम फुंग्राफोराना थायरड थाबासो फुङो होनदों ओमफ्राय आंना बाबुनि डिलिभारियाव नायबा थायरड मोनदोंमोन आरोना ओमफ्राय थायरडआथ' गोदोनायाव जायोना बिदियावहाय थायरडआ मुलि जागासिनो आरोना एम ब्लग नोंनि खालायबाय दे आंनिखौबो आंनिखौबो खालायबाय मा होननाय जाखो एम ब्लग नोंनि खालायबाय नोंनिखौबो खालायबायनो ओमफ्राय गावनिखौबो खालामनोनो बेसेबां टाइमाव उन्दुयो नों आब' 11:00 अके कमेन्ट चेक खालामगोन आं कमेन्टखौ चेक खालामनानै जाय कमेन्ट हरदों बेनिखौ बेक हरफिनगोननो एम वारिया कमेन्ट खालामनो दाबाव आरोना साबसक्राइब खालामदोंबा नङाबा माबागोन आन्दायगोनबो बेक सापर्ट मोनफिननाय नङा मानोना मोनथियाना आरो बावोबो जागोन दे आरके दानो बेग नांगौ नामानो आं बिराद
मानसिफोरनिखौ सापर्ट खालामबाय सोर सोरनिखौ खालामखो बावलायलाङो औ आंबोथ' बावो आंनाबो बावनाया गुदिथार प्रदिप नार्जारि नोंखौबो सापर्ट खालामबाय नै जावैसो नोंखौहाय बड' आरके बसुमतारिया आरे अफिसियेला सापर्ट खालामबायनो अबिनास दहय मा होनदोंमोनथाय आब'आनो आं होनदों नोंखौ मबाइल मोनदों आङो सासे मानसिनि माने नंगुमैनि माबा सापर्ट नांगौ नामा एक्सट्रा आइडिजों होनदां आयौ मा फ्रेंखो बिनि मबाइलालाय गोमोरबावबाय फ्रें होननानै आं सिनायाबाबो जानला मोनला सापर्टल' खालामलाबायो गोदान इउटुबार नुबानो आंबो बिदिनो आरोना ओमफ्राय लिरनानै हरो आं गोदान लोगो आंखौबो सापर्ट खालामफिन होननानै ओमफ्राय सोरबा खालामो सोरबा खालामफिना आरोना ओमफ्राय बावलायलांसै अफाय नागिरना मोनबावनो उनाव खालामखांनानै खालामा मालाय अफाय नागिरना मोनबावनो लिरनानै दोनबासोमोन बड' नोंनोबो दानो बेग नांगौ नामा हरना हो बेग फुल भिडिअ नायनानैहाय लाइक हरदोलै सोरबा लाइक होआखैबा लाइक हरदो दे बड' आरके अफिसियेल सापर्ट खालामबाय आं मोननै भिडिअ नायना ब्र नोंबो गोमोरलायबायहाय आं मोननै भिडिअ नायना ब्र नोंबो खालामदो फुल भिडिअ नायना लाइक होबावबाय आं लाइक खननै खननै होजायो नामा सोरबा लाइक खननै होबाथाय गोमोरगोनसो बियो आरके नार्जारि नोंबो खालायबाय दै नोंखौबो खालामबायनो गोमोरबाय थायो आंजों सोर लोगो अनलि वान आइडि बड'लेण्ड आइजो फैदों जोंहा नै सोर लोगो जानोनो बड'लेण्ड आइजो आगैजोंहाय मोनसेल' आइडि दंनो बेना आं मोनसे खालामहरनि दे बड'लेण्ड आइजो आगै BODOLAND बड'लेण्ड आइजो बड'लेण्ड आइजो नै फुरा माबा थांबाय मालाय फुरा दावखोबाय बड'लेण्ड आइजोआ थांफिनखो ना माखोथाय आइजोआ सापर्ट नांगौना नाङा बड'लेण्ड आइजो नांगौबा अके लिरनानै हर दंना गैया भिडिअ नायबाथाय लाइकल' हरफ्लांनो कमेन्ट हरनो बायो आं सोरनोबाल' हरो गोबावजों खनसे एखमबा माबालाय लाङा आंथ' ओंखाम ओंख्रि संहोहोलां नायहोहोलांसो नायो आरोना ओमफ्राय कमेन्ट लिरनो टाइमखौनो मोना एखमबा लाइक हरो आरो बेबायदि ओंखाम ओंख्रि संसै हगारना दोनसै मैगं लेबनोसै हगारना दोनसै बिदिसो आरो आंना ओइ बड'लेण्ड आइजो मा खबरनो नोंलाय आब' ओरैनो बुंदों नङालै आब' ओरैनो बुंदों मा होनामोन लाइक होबावबाय होननाया दहय हेल' आइजोनो आइजोआ थांफिनखो ना माखो खावब्लाल' दसे नुजानानै बड'लेण्ड आइजो नोंनि हाबाया माला जागोन थांबाय गोलै गैलागोन लोगोफोर आं ओंखाम जानोलै नोंसोर रायलायबाय थादो दे बाय बाय गुड नाइट बड' बाय बाय
जागोन ब्र बड' आरके नार्जारि आरके अफिसियेल एके मा ओंख्रि जाखोमोन नोंसोरहा सोरहा जोंनिखौथ' सोंहांखाबाय सोरनिखौ होनदों सोरनिखौ ओंख्रि सोंनाय थांबाय खोमा बे थांबायनाय ओमफ्राय अबिनाश मा खबरनो अबिनाशआ मा होनदों मा मोजां देनो हिमालय फैदोंनो हिमालय गाइस लाइक हरबाय थेंक इउ लाइक हरनायनि थाखाय आगै देनो चेनेल गिदिरफ्रा दुगिथारलै मा होनबावनो नङाबा आंनाबो माला 1K जायो खिन्थु आं दुगि जाया दे अबिनाश ट्रेभेल ब्लग सापर्ट अबिनाश हिमालयखौ सापर्ट खालामनोनो गैला आब' थाबथाबाय एमबिया नोंना दे उन्दुदो आगै सना गाबोन फैफिनबानो जाबाय जाय गाबोन फैगोन मोनबा आइडि अफार सोरनो नांगौ मोनबा आइडि आरके नार्जारि बेग हरफिनबाय दे जोबस्राबाय बाय बाय आरके आंना मबाइल गाज्रि जाना एक्टिभ थानो हायाखैमोन एबारनिफ्राय एक्टिभ थासिगोन दे आगै दे आंनो 15 आइडि दं दे आंनो हर दे हिमालय आगै 15था आइडिखौ आंनो हर दे एमब्लकनो हर दे गाबोन आं नोंनो मोनबा हरगोन ना गाबोनसो खिन्थु दिनै हरा दिनै मोनसे हरसै आं दै हिमालयनाय मबाइल मोनसेजोंहाय हिमालयआ बोरो अबाय थांखो हिमालय वाइसो हिमालय GUYS गाइस ना मा जाखो हिमालय गाइस माबायदि मोनलै फट'आबा हिमालय नाबा हनै गस्ला गानखाबावाखैसो 140 जन साबसक्राइबार ना हिमालय हिमालय दंना गैया दङबा सापर्ट हरसै गैयाबा सापर्ट गैया दङबा अनलाइन हर गैयाबा गैया हरले सार्च खालामखाबाय आं दङ नै हरबाय दे आगै हरबाय दे आरो भिडिअखौबो देखायना दोनबाय आं नै भिडिअखौ प्ले खालामबाय नै नाइस लिरना हरसैलै हरबाय भिडिअखौ फुनलायगासिनो मोजांखा दा ना मबाइला फ्रेन्ड दानि मबाइला मोजांखा नामानो एमबि ब्लग सोंहरदों अबिनाशा हिमालय आं नोंनि भिडिअखौ नायबाय थायोनो प्रदीप अके ब्र'सोमोन बियो 2 मान्थनि उनावसो गोदान लाबाय आं आयौ मास मोननै मबाइल सेयारबालानो बोरै थाखो प्रदीप आरके नोंखौबो खालामफिनबाय नोंसो जादों आरो फ्रेन्ड बिदिसो जादों आरो फ्रेन्ड कमेन्टआ थालांलाजोब्बाय उल्थां फाल्थांनो हिमालय आं नोंनि भिडिअखौ नायबाय थायोथ' मोजां जालालै आब' थाबथाबाय आंना लोगो मोनफिनगोन दै आब' थाथ' दे बाय बाय गुड नाइट फ्रेन्ड नोंनि भिडिअखौहाय नाया जाथ'वाखै गाबोननिफ्रायसो नायनाय जासिगोन गाबोननिफ्रायसो नायसिगोननो
र'देनो मा जालायखो अफाय थांनो र'दे जालायखो नोंहालाय ओमफ्राय अबिनास लोगो खालामसै दे नोंबो बेक खालामफिननो गोजौ गाहाय गारि सालायनायाव थांगासिनो नै आंना हिमालयसनि ब्लगाव ब्लग इंलिस मा ओंख्रिनो केफेटसो लाथ'दोंमोन आं रायलायनो आन्था आरोना गैयियाव माथो खालामनो उफाय गैया माने दाम खमनिखौबो लानो बायोना केमेरा कुवालिटि मोजां नांगौ भिडिअ बानायग्राफोरना नङा होमबा ओमफ्राय जायासै आं होनदों हिमालय लाइक लोगो होनदों 1+ सोना मोजांथ' 1+2 C2 नै मबाइलखौ सोंहरदोंहाय अबिनाशआ ब्लग नोंनिखौहाय ब्लग इंलिस नों अबेनिनो खोन्थाहरद' हनै ब्लग अबेनिनो माबानि मोनलै बे अदालगुरिनि 68,000 ल'सो अनो 68,000 ल'सो 68,000 आइफनसो लाबाय नामाब्रा 68,000 ना मा होनदों 1+ सोना मोजांथ' 1+ C2 ना मा होनदों मा ब्रेन होनदोंथाय मानो बिदि गाबदों फ्रम अदालगुरि मालाय 68,000नि मबाइल लादोंनो आंनानो 6,500-7,000निल'नो केमेरा कुवालिटियानो मोजां नङा नों मा क्लास सोरखौ होनदों हिमालय ब्रह्म बस नै हिमालय ब्रह्म बसआ माला फैस्लाबखो दासो नटिस खालामदों स्टार्ट मेकार आं BA 3 not open college have taken admission in IGNOU but I am married open कलेजाव फरायदोंमोन आरो आदै सिनस्रिया आइदे सिनस्रिया जि साबाय एबार सोर दंबावो बेखौहाय आङो माबा खालामसै एबार ट्रेन्स एबार सोरखौ सापर्ट खालामनो सोर दं नै दिपालि फैदों जोंहा हाय आब'नो हाय आगै वेलकाम आंनि लाइभआवहाय मा ओंख्रि जानानै फैखो दिपालि आगै एक्सट्रा आइडिजों सापर्ट हरगासिनो आङो मानसिफोरनो र' नोंनिखौबो हरगोन ओमफ्राय ब्लग इंलिसआ मा होनदों आं BA 3 सेम नट अपेन कलेज
Open कलेज खुलियाखै आरो दाबो ना मा जाखो have token admission लाबाय नामा ignore but I am married हाबा जाखानायबाबो जेबो नङा फरायनो हाबानो जायो आरोना ओमफ्राय मा ओंख्रि जाखो ओंख्रिया दालि जहल माबा एवनाय थिथा एवनाय ओमफ्राय बान्दा कफि एवनाय आरोना एम ब्लग इंलिश ना मा क्लास BA आव फरायनो BA थार्ड सेमिस्टार एडमिसन लादोंनो दिपालि बर' मा खबरा मोजां गाज्रिनि गेजेराव दं एम ब्लग नोंखौ बायदि आंनि फेसबुक सासे फ्रेन्ड एखे फ्रेन्ड नुदों आंनि फेसबुकआव हाय एम ब्लग मा ओंख्रि जाखो फ्रेन्ड मा ओंख्रि जाखोनो लाइक डान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय मा नाम हो फ्रेन्ड फेसबुकआव होनदों हाय दिपालि होनदों हेल' होनदों हिमालय ब्रह्म जोंना दालि आलु बिन भाजासो आब' गोथाव दे दिनै मिरामिस जोंहाबो नों डिलिट खालामबाय नामा सोरखौ सोंखोथाय टाइट खालामबाय नामा जायासै लोगो बेट्रि सेमेस्टारहायनो बिनिता ब्लग हाय सोर अके लिरनानै हरग्रोगोन बेनिखौ एक्सट्रा आइडिजों सापर्ट खालामगोन आं जायनिखौ खालामाखै दिपालि दं ओमफ्राय बिनिता दं ओमफ्राय सोर दं आरोखि अकेल' लिरना हरदे आरो नङाबा 1 2 3 लिरनानै हरदे बेनिखौनो नैबे एक्सट्रा मबाइलजों सापर्ट खालामना होगोन आं फुल भिडिअ नायनानै 1 2 3 लिरना हरदे एम ब्लग लोगो जागोन नानो लोगो जालायदो वाइफआलै सोरनि वाइफखौ सोंहरखोलै एम ब्लग बारा भिडिअ लाबोआ दानानो आं जि गैया नामा हा बिखुनजो आं जि उया नामा हा बिखुनजो मा आं जि उया बेले मा होननाय जादों मोजां लेट बुजियाखै आं हिमालय हाय होनदों हिमालय ब्रह्म लाइक थेंक इउ अके लिरना हरद' सोरनो माबा एक्सट्रा आइडिजों सापर्ट नांगौ अके लिरना हरदे आंबो सम लाइभ होयो आंबो नुसनबा थांखायो दिपालि आगै नोंनियाव नुसनथाराखै आं दा मानि आं मबाइल सेरनाय टाइमाव फैनाय जाया आरो सोरबा ब्लु होदे 1 2 3 अके आं नोंनिखौ खालामखाबाय दे अबिनाश ना खालामाखैथाय र' नायनि दे ब्लु होबाय दे अबिनाश अबिनाश ट्रेभेल अबिनाश ट्रेभेलिं अबिनाश ट्रेभेलिं ब्लग्स नै फैबाय 15 थांबावबाय मिस्टि जाहोआ मा जाहोआ मोरै जाखो बे मानसि सासेया थगायनानै दोनबाय थाबाय आंखौ ट्रेभेल उइथ टु नाइस प्लेस माजों खेबदोंलाय ड्रनजोंसो खेबनाय बायदि नुलायलायबाय माथो दे मोजां हिमालया ना प्रफाइल सोलायबाय थायो हिमालया प्रफाइल सोलायलायबाय आरोना नोंनि सर्ट भिडिअ नायनो आं बेसेबां टाइमाव फैयो लाइभआ सोरखौ होनखो 1 2 3 लिरनांगौ दे होनबा लिरबाय 1 2 3 नोंखौ सापर्ट खालामखाबायलै प्रदीप जावैसो हाबाबनो गाबोन हरगोनलाय ना मोनबा आइडिजों सापर्ट खालामखाबाय आं
सोर दंबावोनो सोरनो नांगौ 1 2 3 लिरना हर एक्सट्रा आइडिजों जाय जायना खालामजायाखै बे मानसिया मालाबा गसाइगाव टाउनाव लोगो मोनबा जाहोगोन आब' जायां नोंनि मिस्थिया गोखैसो जाहोआरा हाब गौराङाव थाबायलायथारदोंलै आबिर फुननानै मालाय अबिनाशा नै 11 जासिगोन 11ता जासिगोन नामा माला रायलायबायनानै थालखौ मोनासै दिनै दे आब' आंखौबो सापर्ट खालाम दे बिनिता ब्लग र' दे अबिनाशनानो जोबाखै दाबो फुल भिडिअ नायनांगौ नङाबा आनजाफिनो बिनिता ब्लग BLOG एस दं नामाब्रा गैया बेसेबा बुरजा फैबाय रुइदारसो दानाबा माबायदियामोनबा बिनिता गस्ला गोथां गाननाया बिनिताया नों बायदि नै बिनितायाना सानै दङ हो नों बायदि नै गस्ला गोथां गाननाय आरोखि ना नै बेबो बिनिता नों बायदि गस्ला गोथां गाननाय एखे नोंखौसो सानखायो आरोखि ना खिन्थु बे नों नङा टु के बेना दिपालि मा खबर मा खबरनो अके दिपालि होनदों बोरो नागिरबाबो मोनालै बिनिखौ लाइभआवसो थांनांसिगोन नोंनिखौ सार्च खालामबाबो फैया दे दिपालि दिपालि लायनो थोस खर'आ लक्ष्मि ब्रह्मआनो बिनिता ब्लग ओमफ्राय दिपालिनोबो सापर्ट हरसै आङो र' दे आं बिनिता गो टु चेनेल 186 साबसक्राइब दं ओमफ्राय आं खालामनानै 187 जाबाय नारजै अमा आलु रेसिपि ओमफ्राय आंहाबो मोजाङै दे एमनो ओमफ्राय दे सापर्ट होदो एसे गासैबोनो इदिनो मोजां थानो नांगौ माबा मा होनो दिपालि नोंनोबो एक्सट्रा आइडिजों सापर्ट नांगौ ना नाङा खोन्थाहरदो नांगौबा आं सापर्ट खालामसै नोंस्रा राजाया देरबायना नांगौ आब' लक्ष्मि सापर्ट खालामदो दे बेनो लक्ष्मियानो मिथिबायना आंसो बियो आं एक्सट्रा आइडिजों सापर्ट खालामबाय लक्ष्मियानो दे बिनिता दिपालिनो हरनोसै एबार दिपालि नोंनो हरसै देरबाय लोगो नोंना फेसबुक दंना गैया फेसबुक दंना गैयानो दिपालि खिथाहरद 1.87k थांबाय मालाय दिपालिना भिडिअखौ थाब लाबोबाय थालै दिपालि होमबा नोंना थाब भाइराल जालांगोन थाब मोजां जालांगोन आरोना दे आंनो मोनसे आइडिजों सापर्ट खालामगासिनो दं
दे मोनथाम आइडि दं आब' र' सापर्ट खालामगोन दे र' खालाम दे सना अबिनाश आंबो गाबोन मोनबा आइडिजों खालामगोन गाबोन आंनि लाइफआव फै जाय आंनि लाइफआव गाबोन फैगोन बेखौ मोनबा आइडिजोंहाय अफार हरगोन आरोखि ना आङो मोनबा मबाइलजोंहाय मोनबा मबाइल दङ आंनि बोराइनि आंनि फिसाजोनि बिहावनि बिखुनजोनि ओमफ्राय आंनि एक्सट्रा आइडि आरो दा मोनबाजों सापर्ट खालामगोन आं गाबोन सोर सोर फैयो ओमफ्राय फंबाइनि मोनबाजों आंखौबो हरब्रा अबिनाशनो गावनोबो हरनोनो आंनोबो हरब्रा अबिनाश होनदों बिनिथा हर दे आं हरफिनगोन बिनिथा सापर्ट खालामनोनो गाव हरफिनगोन दं लोगो होनदों दे आब' आंबो फैगोन फै दे 9टा साराय 8टानिफ्राय 9टानि गेजेराव फैयो 9टानि एसे बारबाबो साराय 9टाबाबो फैयो मानोना बाबुआ उन्दुद'नो नागिरा आरोना दिनैबो उन्दुद'नो नागिराखैमोन ओंखायनो जलंगायावसो फुथुनानै फैनो गोनां जादों आरोना एम मा नाम नोंनानो फुल नामा मा नामनो एम नोंनाहाय खिन्थाहरदो अबिनाश आंखौबो सापर्ट खालामना नामा फ्रेन्डनो दिपालिखौबो सापर्ट खालामा नामानो अबिनाश सापर्ट खालामनोनो दिपालि मालाय नोंनासो साबसक्राइबारा बुरजा जाथारबाय औहाय मालाय बोरै बोरै मोनखोथाय दिपालिया एसे माबाफोर जादुफोर दंबा जोंनोबो खोन्थाहरदो दिपालि मा जादु खालामनानै साबसक्राइबार बाराया खोन्थाहरदो दे जोंबो एसे माबा खालामसै दा खालामबाय होनना कमेन्टस खालामगोन दे जिखुनु जा भिडिअ'हाय दे एम आसि जाबाय दे आंना एम आसि जाबाय दे आंना गोजोन मनि बसुमतारिनो हनै बेना नामा मनि बसुमतारिनो गोजोन दंदेरलायो ना मा जाखो नोंनिखौ बुंलाय लोगो दिपालिनालाय माथो नामनो फुल नामा खिथानानै भिडिअखौ नायगासिनो आङो दिपालिनिखौ दाबो जोबाखै फुल भिडिअ नायगासिनो गेजेर नांना बारबाय आरोना नायगासिनो नै दिपालिनि भिडिअखौ नायगासिनो आं थांनोसै बिखुनजो लाखिदो ब्लुखौ दे जावैसो दे उन्दुहैदो दे जावैसो लाखिबाय दे आंना हायना बर' हायना सोरना नोंना दिपालि बेटा दंना इखायनो एसे डिस्टार्ब जादों औलै गथ'फोर गोनांबाथाय बिदिनो जायो अके नों आब' सोदोम औवारिजों लोगो दं नामा होनदों एम गैयानो सोदोम औवारिजोंहाय लोगो गैया जाहैदों ओमफ्राय अबिनाशजों फ्रेन्ड दं आं फेसबुकआव ए नङाब्रा दिपालि बिदि नायखायोना बिदि नङानो आंबो नोंनि भिडिअखौ नायखायोना होनदों नै
र' फ्रेन्ड रिकुवेस्ट हरगोन आं गाबोन होनदों। अके बाय गुड नाइट बाय बाय। एम ब्लग सापर्ट खालामबाय कमेन्टबो हरबाय आं एम अके होनदों दिपालि अके ए मामा होनदों अके कमेन्ट चेक होना सापर्ट खालामगोन आं होनदों। गाबोन सापर्ट खालामफिनगोननो। दैमारिया फैफिनबाय नै जोंना। नोंखौ मोनसे नाम माबाजों सापर्ट खालामहरबाय दै आङो दैमारि जावैसो। सासे थांबाय सासे फैबाय। एम ब्लग अके जागोन होनदों। ओंखाम जाना फैबाय आब' नोंनि लाइफआव। अके दे आगै दे थेंक इउ लोगो गैयाबा लोगो जाफिनदो दे। अबिनाश फेसबुकआव दिपालिया लाइक कमेन्टखौनो हरा बेखायनो आंबो हरनो बायो लाजियो होनदो। अय अबिनाश आंखौ सापर्ट हरदेनो। अबिनाश नोंना मा नाम फेसबुकआव खोन्थाहरद' हनै अबिनाश नोंना मा नामनो। दैमारि आंजों लोगो खालामदो दे। नै जावैसोनि लिक्स नोंखौ माबा लोगो खालामनोनो। अबिनाश आं लाइक होयोब्रा कमेन्टसो हरा दानो। कमेन्टसो हरा होनदों हरा दालायबावसैदों आंना। दावखो बसुमतारी फेसबुक लाइक होबाथाय देखायखायो फेसबुकआव नोंखागौना मिथिखायो सोर लाइक हरदों सोर मादों मिथिखायो। स' जाखायोना सोर लाइक हरदों मादों। मा बिं बिं होनबाय थायो बेनि मबाइला अस्थासो। फन पे माबा पे मा रावबो गोदान लोगो होन। अबिनाश आंखौ सापर्ट खालामा नामा नों? मोनथाम आइडि दं होननायखाय दिपालिया गावखौ सापर्ट खालामा नामा होननानै सोंदों नै अबिनाश। रावबो गोदान लोगो सापर्ट सोरबाफोर गोदान लोगो दं उन्दुनोसैनो एमाहाय। आब' वाट्स टाइमा बेसे जाखो नोंना? वाट्स टाइम गैया रावबो भिडिअखौनो नाया। वाट्स टाइमानो 300ल'नो माबा थांबायमोन दाखालि खमायजोब्बाय आरोना। अखा हाबाय जोंना आब' उन्दुनोसै दे दे उन्दुदो दे आगै दे। आंबो उन्दुनोसै 11ता जाखाबाय नै। लाइभ फैबाय था बारायगोन दे लाइभ फैबाय थागोन ओमफ्राय बाय लोगोफोर गुड नाइट हेभ ए प्लेसफुल नाइट। दे दावखो खालामबाय आब' मोनथाम आइडिजोंहाय। अके थेंक इउ अबिनाश नायदों दे। गुड नाइट फ्रेन्ड्स एम गुड नाइट फ्रेन्ड्स दिपालि बर' अन्नानै गुड नाइट दिपालि गुड नाइट। थांजोब्बाय सासेल'सै।
आंनाव कमेन्ट गोबां फैयो जिआरबि गाबोन बेक हरगोन दे नो गाबोन बेक हरगोननो जिआरबि मा जागोन आब' सापर्ट खालामनायाबो आनसाफ जायो बिदिनोहाय माथो होनबावनो आरोना माथो होनबावनो दाउखो खालामबाय आब' दे मोजांखा थेंक 100% थेंक इउ दिपालि बर' होनदों बिराद सापर्ट होनांगौ दंनो हरजोबनानै होबानो जाबाय दिपालि आरो नोंनाव वाट्स टाइमा बेसेबां थांखो दिपालि मनिटाइज जादोंना जायाखै दाबो अबिनाश ट्रेभेल सिएस दाउखो लगे लगे हरबा आन जायो ए लगे लगे हरबा आनसाबसक्राइब जायोनो जिआरबि ओंखायनो गाबोनसो हरसैनो नोंनोहाय दिपालि नोंना मनिटाइज जाबाय नामा एसे खोन्थाहरदों आं खोनासंनो लुबैदों गुगोल एक्सेन्स फिन्सफ्राव फैबाय नामा भिडिअ बानायदोंना बानायाखै ओमफ्राय वाट्स टाइमा बेसे थांखो अकेनो अके होनदों नै अके ओंखायनो आं 3-4 थानानैसो सापर्ट खालामना होयो ए होनब्लानो आन जाया आनसाबस्क्राइब जाबाबो खालामफिनगोन आं दे खालामफिन दे नोंना बेसेबां थांखोमोन माबाया अबिनाश वाट्स टाइमाहाय अखा हाबाय आब' दे उन्दुदो दे दिपालि दे गुड नाइट दे बाय बाय आब' आंनि वाट्स टाइमा 16.4 मानो बिएस मा होनदों 16.4 16.4 थांबाय आरो ना मा जाखो अबाव नायदों नोंलाय वाइटि स्टुडिअ'आवसो नायो दे वाट्स टाइमखौहाय मामा जिआरबि वाइटि स्टुडिअ'आवसो नायो आङो नोंसोर अबाव नायो जिआरबि भिडिअ लाबोबाय था लं भिडिअ गोलाव लाबो 8 मिनिट 9 मिनिट हागौमानि 5-6 मिनिट बेबायदि आरोना होनबासो माबा जायो आंखौ अना अबिनाशानो अबिनाश मोनथाम आइडिजोंहाय सापर्ट खालामहरनोनो दिपालिखौहाय दिपालिया रागा जोंबाय बेसारा आंखौ अना होनलायलांबाय हनै